हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एस एस स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदान आपडेट SSC GD एन्सार के होबाय लोगोफोर। नोंथांमोना थाबैनो नायदो, डाउनलड खालामदो। 18निफ्राय 25सिमल' हागोन लोगोफोर, बेनि उनाव हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना थाब नायदो एन्सार केखौ, आरो आं लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होगोन। बेनि उनाव नोंथांमोना नायनानै हागोन। नै बेफोरबायदि फैगोन लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना रल नाम्बारखौ होदो, बेनिफ्राय पासवर्डआ नोंथांमोननि डेट अफ बार्थआनो जागोन। बेनि उनाव नैबेहाय लगइन खालामबानो नोंथांमोना नुनो मोनगोन। लगइन खालामनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोननि एन्सार केखौ। नै बेफोरबायदि नुगोन लोगोफोर। बेयाव माबे जादों माबे जायाखै नैबेहाय एन्साराव थानानै नुनो मोनगोन, जानाय जायिखौ। आरो जायखौ लिराखैबाथाय नै ब्लेंक नुनो मोनगोन नोंथांमोना। आरो जादों नैदि ब्लेंक नुनो मोनगोन जाय लिराखैबा, आरो लिरदोंबाथाय जानायखौ जानाय बेहाय नाम्बारा होगोन। जेनेबा बेहाय 1मोन एन्सारा, बेहाय 1 ओंखारगोन, 1आ जानाय बिदि ओंखारगोन। बेफोरबायदि लोगोफोर। लिराखैबा लिराखै, नै जेरै नैबेहाय 1, नै 1आ 1 जादों, बेहाय 1 बिदि ओंखारगोन। बेफोरबायदि नोंथांमोना थाबैनो नायदो। आरो नोंथांमोना माबाफोर कमप्लेन खालामनो गोसोबा 100 रुपिसनि माबा होनानै नोंथांमोना रिचेक खालामनो हागोन। नोंथांमोना नायनो हागोन माबाफोर जुदि गोरोन्थि डाउट दङबा रिजाल्ट एन्सार केनि सायाव। बेफोरबायदि अपसन होदों लोगोफोर। नोंथांमोना मोजाङै नायदो थाबैनो। आरो भिडिअखौ दिनैसो गोदान नायदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, आरो खाथिनि बेल आइकनखौ दांनानै हो, जाहाथे बेफोरबायदि जबनि गोदान आपडेटआ नोंथांनिसिम सौफैयो। आरो हागौमानि शेयार लाइक खालाम लोगोफोर, जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ बानायनो एनकारेज मोनो। आरो साबस्क्राइब खालाम, थाबैनो 1K खालामनानै हो लोगोफोर। आसा खालामो दिनैनि गोथार शिवरात्रि सानाव नोंथांमोना जाहाथे रिजाल्टआ मोजां जानानै साख्रि मोननो हायो। आं बयनिसिमबो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय लोगोफोर।